बिनि गेजेरजों फरायसाफोरनो अनसुंथाइ रानदों बेवहाय मा बुंनो बिटिआर सरकारा सोलोंथाइनि बिथिङाव जथेस्थ' गुरुत्व होनानै खामानि मावनो ओंखारदों आरो बेनिखायनो जोंनि गोरिब न'खरनि गथ'फ्रा जाहाथे फरायसाफ्रा जाहाथे जेबो उसुबिदा मोनासै हेंथा मोनासै फरायनायनि खाबु मोनो बेनि थाखाय जों गियान सान बेबायदि बिथांखिनि गेजेरजों मोनसे समाजनि 200 फरायसाफोरनो 5,000 हेफाजाब होनो बेबस्था लादों दिनै बेनिनो भैरबकुन्द समस्तिनि जि 200 फरायसाफ्रा मोननो गोनां बिनि बिथोराव 65 स्टुडेन्टफोरनि चेक होनाय जाबाय बाखि जिखि स्टुडेन्ट 200नि बिथोराव 65 बाद होनानै जिखिनि स्टुडेन्ट दं बिथांमोननि एकाउन्टआ जिहेतु स्टेट बेंकआव आरो स्टेट बेंकआव जायफ्रा एकाउन्टआव बिथांमोननो डाइरेक्ट बिथांमोननि एकाउन्टआव फैसा हाबखागोन बेनिखायनो बिथांमोननो चेक होनाय जायाखै खिन्थु जायफोरनि एकाउन्टआ स्टेट बेंकआव नङा बिथांमोननोसो दिनै बे माबाखौ होनाय जादों चेक होनाय जादों जों आसा खालामदों बे चेकनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा जथेस्थ' हेफाजाब मोनगोन आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ फोस्रांना लानो हागोन माखासे गोजौ थाखोआव फरायसाफोरा बेबायदि अनसुंथाइ मोननायाव गोबां थालांनायखौ नुनो मोन्दों जेरैहाय डक्टर फरायनो गोनां जिथु गोसो गोनां बिथांमोना थाखा फैसानि आंखालावहाय एडमिसन लानो हाया जादों बेखौ बिटिसि सरकार ओरैनो डक्टर फरायनाय बे MBBS इन्जिनियार फरायफोरनो बोसोरै बिटिसि सरकारनिफ्राय आगोलनिफ्रायनो 1 लाख थाखा होबोनाय जादों दा बेखौ सोरबा मोनदोंना मोनाखै बुंनो हाया खिन्थु बे बेबस्था दङ सिगांनिफ्राय दं दिनै जोंनि समावबो एखे बेबस्था दं बेखौ जायफ्रा लानो रोङाखै बिथांमोननि गोरोन्थि खिन्थु सरकारनिफ्राय बे बेबस्था दं बोसोराव 1 लाख करि बिदि होनाय बेनिखाय होआखै होनना गोरोन्थि जागोन जायफ्रा मिथिया हयथ' बिथांमोना लानो रोङाखै खिन्थु बे बेबस्था दं दिनैनि फरायसाया गाबोननि अलंबा हिसाबै फरायसाफोरखौ दिनै जिहेतु अनसुंथाइ होनानै मदद खालामबाय बिटिसि सरकारा गोदान जिथु बिथांखि दानानै बे समावहाय फरायसाफोरखौ मा होननानै बिथोन हरदों सार आं जोंनि फरायसाफोरखौ बेखौनो खावलायो जे सरकारनिफ्राय सामान्यबाबो जिखिनि बेबस्था होदों फरायसाफोरखौ हेफाजाब होनानै बेखौ जाहाथे मोजां बेबहार खालामो आरो बेखौ मोननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना गोसो होनानै फरायो मानोना जोंनो मोजां दैदेनगिरि नांगौ मोजां पलिटिसियान मोजां डक्टर मोजां इन्जिनियार मोजां एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार बिदि नांगौ आरो बेबायदि मोनोब्ला जोंनि फरायसाफ्रा गोसो होना फरायबासो जों मोननो हागोन आरो बेनिखायनो बेबायदि जाहाथे दिहुननो हायो बेनि नोजोर होनानैनो दिनै बे अनसुंथाइ होनायनि अनगायैबो जोंनि बिटिआर सरकारा बेखै जायफ्रा इन्जिनियार एडमिसन नाजादों जायफ्रा मेडिकेल एडमिसन लानो नागिरदों जायफ्रा APSC बा UPSC परीक्षा होनो नागिरदों बिथांमोननि थाखाय कचिंनि बेबस्था खालामनो जों ओंखारदों आरो जों बेखौ बावैनो जागायजेनदों गोजौ थाखोआव सोलोंथाइ लानाय जे UPSC बा APSC सोलोंथाइ लानाय जे सरकारनिफ्राय मोनसे अनसुंथाइ होनाय जों बेखौ कचिं ना जों एबारसो स्टार्ट खालामगोन बेखौ एबारनिफ्रायसो जों स्टार्ट कचिं जायफ्रा कचिं लागोन प्रिलिमिनारि टेस्ट लागोन बे टेस्टआव जायफ्रा सेलेक्ट जागोन बिथांमोनखौ जों फ्रि कचिं लानाय बेबस्था खालामो कचिं होनायनि हयथ' मास मोननै बा मोनथाम उइदाउट फिस बेबायदि बेबस्था जों खालामगोन बेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन